Good morning, students. आं दिनै नोंसोरनि जि थाखोनि सानखान्थि बिजाबनि खोन्दोनैखौ खालामफिननो नागिरबावदों। बेवहाय कुइसन नम्बर 1 नि 3 खौ लादों आङो। रानग्रा होनाय दङ, रानजाग्रा होनाय दङ x to the power 4 minus 5x plus 6 रानग्रा होनाय दङ gx is equal to 2 minus x square। दा बेवहाय बेयो जाबाय रानग्रा आरो बेयो रानजाग्रा। अब्ला जों रानग्राजों रानजाग्राखौ राननानै रानगासै आरो आद्रा दिहुननांगौ। रानगासै आरो आद्रा बे मोननैखौ दिहुननो गोनांबा जों रानग्राजों रानजाग्राखौ राननांबाय। राननो थांनायाव जों मोनसे बाथ्राखौ नोजोर खालाम, बे px नि बिदा गोबां राशियानो जा gx नि बिदा गोबां राशियानो जा बेवहाय होखानाय राशिफोरा बिसोरनि डिग्री खमायलांनाय हिसाबै साजायना दंना गैया बेखौ नोजोर खालाम। नैबेहाय gx आ 2 minus x square, x नि डिग्रीया जाबाय 2, 2 नि डिग्रीया जाबाय 0। बेनिखायनो जों बेखौ गिबियावनो माइनास एक्स स्क्वायर प्लस 2 एड खालामना लाग्रोनोसै। अब्ला नुबाय नोंसोरो नैबे एक्स स्क्वायरा डिग्री 2 दङ ओमफ्राय बेहाय 0 दङ। अब्ला डिग्री खमायनाय हिसाबै साजायनाय जायो। बेयो x to the power 4 minus 5x plus 6 बेहाय डिग्रीया खमायलांनाय हिसाबै साजायनाय दंखायो। नाथाय मोनसे खोथा मा दङ, जों गेजेराव जितु एक्स क्यूब आरो एक्स स्क्वायर बेनि जायगाखिनिखौ लांदां लाखिनानै दोननांगोन। जों दोनबाय 5x plus 6 बेफोरबायदि दोनबाय। दानिया राननांसिगौ। नैबे x to the power 4 दङ, रानजाग्रानि गिबि राशिया x to the power 4, x to the power 4 बेवहाय जोङो x स्क्वायरजों मा सानजोब्ला x to the power 4 मोनगोन बेखौ नाय। जाबाय फार्स्ट माइनास x स्क्वायर दङ, बेनिखायनो माइनास होदेरखानांगोन जोङो। बेनिफ्राय x स्क्वायर होयोब्ला x स्क्वायर इनटू x स्क्वायर मा जाबाय x to the power 4 जाबाय। ओमफ्राय सिना मा जाखो माइनास से माइनास प्लास। तारमाने जों जितु बार हरगोन बे बारजों बेखिनिखौ साबजाबना एव फज'नांगोन। अब्ला आं सिङाव फज'दों x स्क्वायर, बे x स्क्वायरजों माइनास x स्क्वायरजों बेखौ सानजाबोब्ला प्लास x to the power 4 मोनबाय। ओमफ्राय माइनास x स्क्वायरजों प्लास 2 जों सानजाबोब्ला माइनास 2x स्क्वायर माइनास 2x स्क्वायर। स' नैबेखिनियाव जों स्पेस होदोंमोन ना, बे स्पेसनि थोंजोङै फज' नागिरदों। खारन नैबे बेहाय डिग्रीयाव 1 दङ, बेयाव डिग्रीया 2 दङ, ओंखायनो 1 नि सिङाव 2 खौ फज'नाय जाया। बा अब्ला जों फज'नो थाखाय एक्सट्रा बेखिनिखौ स्पेस लाखिना दोननो गोनां जादों। स' जाबाय। दानिया बेखौ दानख'दो। दानख'ब्ला x to the power 4 minus x to the power 4 मा जाखो 0 जाहैबाय। नैबेखौ खालि बोख्लायना दोननांबाय, खारन सायाव जेबो गैया, बेखिनियाव जेबो गैया। गैयाब्ला बेखौ बोख्लायनोल' नांगौ, खिन्थु बोख्लायनायाव बेयो प्लास जासिगोन। बे माइनासआ सिंनि जितु लाइन, बे सिंनि लाइनाव सिना सोलायो, माइनासआ प्लास जायो, प्लासआ माइनास जायो। ओंखायनो बे माइनास दंमोन नालाय प्लास जाबाय। ओमफ्राय नेक्स्ट बाखिखिनिखौ बोख्लायना दोन 5x plus 6। ओमफ्राय नेक्स्ट मा दङ, बे ट्वाइस एक्स स्क्वायर दङ, ओंखायनो मा सानजाबोब्ला नैबेजों मा सानजाबोब्ला ट्वाइस एक्स स्क्वायर मोनगोन जोङो। खालि माइनास 2 होनांगोन। अब्ला माइनास 2 दो माइनास एक्स स्क्वायर दो प्लास 2x स्क्वायर जाबाय। ओमफ्राय माइनास 2 दो प्लास 2 दो सानजाबोब्ला माइनास 4। नैबे बिनि सिङाव एक्स गोनांनि सिङाव फज'नाङा, खारन बेवहाय एक्स गैया। दानख'दो। दानिया दानख'योब्ला बेयो 0 जाबाय। एखे राशि दानख'लायोब्ला 0 जायो। ओमफ्राय बेखौ खालि बोख्लायनांगोन। बे सानिखौ बोख्लायनायल' जायोब्ला सिना सोलाया। ओमफ्राय नैबेखौ प्लास 6 जों माइनास 4 जों दानख'नांगौ। दानख'नायाव सिंनि सिना सोलाय सोल' जायो होनना बुंखादों। माइनास दोङोबा प्लास जासिगोन, नैबे प्लास जागोन। जों प्लास 4 आरो सानियाबो प्लास 6, मोननैबो प्लास, टटेल प्लास 10 जाहैगोन। दा रानग्रानि डिग्रीया 2 दङ, नैबेहाय लास्ट आद्रानि डिग्रीया मा जाहैबाय 1 जाहैबाय। ओंखायनो बेखौ राननो हालाबा बेनो जासिगोन जोंनि आद्रा। आरो बेनिफ्राय राननानै मा मोनगोन, दानि मा बार हरदोंमोन बेहाय जोङो माइनास 2 हरदोंमोन ना, माइनास 2 बार हरदोंमोन। अब्ला टटेल मा जाखो, दानिया मा मोनखो जोङो, बेखायनो रानगासै अर्थात qx is equal to minus x square minus 2। ओमफ्राय आद्राखौ जों मा होनोमोन rx is equal to minus 5x plus 10। स' बेफोरबादि राननांगोन जोङो।
राननाय समाव गोसोआव लाखि बे नैबेखिनियाव जों स्पेस लाखिना दोननाय जादों बेखिनियाव स्पेस लाखिदों कारण टुवाइस एक्स स्कुवेर एबा 2 डिग्री गोनां मान ओंखारखायो ओंखारनायखायनो बेनि थोंजों सायाव जेबो लाखिनाय जाखायाखै कारण रानजाग्रायाव स्कुवेर गोनां अर्थात 2 डिग्री गोनां जेबो बिदाब गैया बेनिखायनो बेखिनिखौ स्पेस लाखिना दोनदों जाहाथे बे स्पेसनि थोंजों बेखौ फज'नो हायो कारण बाखिखिनि नैबे 1 डिग्री गोनां 0 डिग्री गोनां स' इसोरनि सिङाव 2 डिग्री गोनाङा फज'जाया बा फज'योब्लाबो जों जेबो बेजों बेनिफ्राय बेखौ दानख'नाय जाया ओंखायनो बेखौ स्पेस दोननाय जादों स' बे जाबाय 1 नि 3 बाखि खिथायाबो बेबायदिनो जागोन बेखौ नोंसोर खालामलांदो दे स' बेखिनियानो बेनि एन्सार